हादोरसा सोरखारनि आसाम प्रज्ञान भारती बिथांखिनि गेजेरजों सोरखारि फरायसालिनि थाखो 9नि फरायसाफोरनो साइकेल राननाय हाबाफारिखौ बावैसो सान सिगां आसामनि गिबि मन्थ्रिया राननानै होनायनि उनाव फारियै सोरखारि फरायसालिफोराव साइकेल राननाय हाबाफारिया सोलिबाय थादों। बेबादि समावनो दिनै चिरां जिल्लानि रुनिकाटा सरकारि गोजौ फरायसालिनि थाखो 9नि फरायसाफोरनो जायगानि एमएलए जयन्त बसुमतारिया राननानै होयो। साइकेल राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै एमएलए जयन्त बसुमतारिया साइकेल मोननाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायनि अनगायै साइकेलखौ गुबुन खामानियाव बाहायनो नाङा होनना बुङो। आसामनि जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मोनसे स्किम बियो मोनसे आसनि बे स्पेशल स्किम मुख्यमंत्री बिखेख आसनि 2023 आरो 24 फाइनान्सियेल इयारनि बेयाव क्लास 9नि फरायसाफोरनो साफ्रोमनोबो हौवासा जा हिन्जावसा जा गंफा साइकेल राननाय जादों आरो चिरां जिल्लायाव दाखालि सप्तासे सिगां गासै 8,000निबो एसे बारा फरायसाफोरनो साइकेल होनायनि जे बाथ्रा बेखौ जिल्लायाव अलरेडि खालामखांबाय। दिनैहाय रुनिकाटा हायार सेकेन्डारियाव गासै 353 फरायसाफोरनो 353 साइकेल गंफा क्लास 9नि फरायसाफोरनो होनायनि थाखाय जि थांखि लादों। दिनैहाय डेम' हिसाबै सा 20 फरायसाफोरनो साइकेलखौ रानग्रोनाय जाबाय। आसाम सरकारा बेनो मिजिङा जे ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ, ओरैबायदि माखासे न'खरफोर दङ जेराव गावनि फिसा-फिसौ फोरोंनायनि थाखाय बिथांमोनहा फरायसालियाव फैनो राङारि मदद हरनो हाया, जायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा गोजाननिफ्राय फैनांगौनि थाखाय बिथांमोना गारि भारा मोनियाव मालाबा फरायसालियाव फैनो हायै जायो। आरो बे गासै बाथ्राखौ नोजोर लाखिनानैनो दिनै आसाम सरकारनिफ्राय मुख्यमंत्री बिखेख आसनिनि गेजेरजों साफ्रोमबो क्लास 9आव फरायनाय फरायसाफोरनो गंफा साइकेल राननाय जादों, जाहाथे बिथांमोना क्लासाव थांनाय टाइमाव गारि भारा गैजायाजासे जि मोनसे क्लासाव फैनो हायै अबस्था जायोमोन बे जेंनानिफ्राय जाहाथे बिथांमोना उदां जायो। आरो जोंनो जेरै कुवालिटिजों लोगोसे क्वान्टिटिनिबो गोनां जादों फरायसाफोरनि पास जानाय बा स्टेन्डार्डनि खोथायाव। बेखायनो मिजिं खालामदों नैबे आसनिनि गेजेरजों फरायसाफोरनि स्कुलाव फैनो हायै जेंनाया निस्सय जोबगोन आरो बिथांमोना मेन्टेलि निस्सय प्रिपेयार जागोन। जोङो मालाबा खोनायो साइकेल मोनिनि स्कुलाव थांनो मोनिनि गोबां फरायसाफ्रा फ्रास्ट्रेसनाव गोग्लैनानै फरायनायखौनो बाद होनायबो नुबोदों। दा दिनै ड्रप आउट फरायसाफ्रा जाहाथे जाया आरो बिनि थाखाय उन्दै क्लासनिफ्राबो जाहाथे गोसो होनानै फरायो, बिनि थाखायनो बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जों नुदों हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो स्कुटि होनाय, मेट्रिक पास जानाय लोगो लेपटप होनायनि जे बाथ्रा बे आसनिजों दिनै फरायसाफ्रा एनकारेज निस्सय मोनगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे स्कुलाव एटेन्डेन्स, बिथांमोननि जे कुवालिटि बे जिनिसा निस्सय गोजौआव फैगोन होनना आं मिजिं खालामो। बेयावथ' ओरैनो सरकारनि उद्देश्यआ जाहैबाय जाहाथे फरायसा सासेया थांलाय फैलायाव सुबिदा जाहाथे जायो, बिनि जे दैनन्दिन माखासे खरसफोर बा समनि जे बाथ्रा बिनिफ्राय जाहाथे उदां मोननो हायो। आरो आं खावलायदों जे ओंखायनो जे साइकेल मोननानै गाज्रि खामानियाव गाज्रि हाबायाव जाहाथे बाहाया, बेखौ सोलोंथाइनि थाखाय मोजां सोलोंथाइ लानो जिथु होनाय जादों, सोलोंथाइनि थाखाय जाहाथे बाहायो। ओरैबायदि माखासे हयथ' थानोबो हागौ जे जायफ्रा बेखौ गोरोन्थियाव बाहायगोन, स्कुटिखौनो होन, साइकेलखौनो होन, लेपटपखौनो होन। बेखायनो जोंनि खावलायनाया बेनो, सरकारनि थांखियाबो बेनो जे फरायसाया प्रपार मोनसे गियान मोननो थाखाय जिखिनि थांलाय फैलायजों लोगोसे दिनैनि साइन्स एन्ड टेक्न'लजियाव जेफोर गियानखौ नांगौ, बे गियान मोननो थाखाय जि सुबिदा खालामना होदों बे सुबिदाखौ जाहाथे गोरोन्थि लामायाव बाहाया, बेनि थाखाय आंनि आर'ज।